गैलाहाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोनजों आरो जा शेयार खालामलांबाय थानोसैलाय आंहा मोनसे गोदान रेसिपि गोसोआव फैदोंलाय आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै सानदों आङो दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय आरो दा नै आङो दानिफ्रायनो फुरा रेडि खालामनानै दोनखानोसै गासिबो दा संबायल' थानोसै ओमफ्रायहाय दा नायलांदो आरो होमबा ब्लगखौ जागायनोसै नै बेनो आंना मोनसे नांगौ बुस्थुआ बिराद मोजां बे खाथियावहाय दंखायो बेखौ दानै दालायफोरखौहाय फुरा माबा खालामनानै दोनजोबखाबाय नै दालाय खाजोब्बाय आरो बियो दानबाय थायो एसेयावनो एसे दसेनो जाखायो नालाय जासिगोन दे नै लाबाय बेनिफ्राय आंथ' बुंदों नालाय गोखै ओंख्रि जानो दा बे गोखै नै गिदिर दंथारोमोन नै गरम बोथोरावबाथाय गिनांगौहाय साफा माबाबाबो आंनाहायलाय गिनाया आलदासो नै बिदिफ्राव थालाबायजाया जाबाय होमबा दे आखाइ गैला दाना मेंख्लम फुननानै लाजोबबाय नोंनि नायनो बर'लिना लानानै फुरा थेमा बन्द' खालामजोब्बाय गावखौ नायफिन दाना थौ बैयावसो मोजां नुयो खर' फुननानै लालाजोब्बाय नाय गावखौ भिडिअ खालामनो नै बेयाव देखायनो आथिङा देखायदो आथिङा नायनो सेस पुरा डिब्बा खतम खर'आवबो नै खावलायाबो नायनि आखाइया फुगारना होदो नै साहा फुदुंनो नागिरदां बेवहाय दै होनानै एसे दै होनानै पुरा कालारखौ होजोबखाबाय ओमफ्राय नै गाइखेर पुरा पियर गाइखेर होनोसै दाना नै गाइखेर लोंनो नै बे आदा गाइखेर लाबोग्रायानो बेनो लोंनो लुगैदों होननानै एक्सट्रा गाइखेर लाबोखादों नै गावनो लोंनो थाखाय एसे थावबायसो ओमफ्राय बाबाबो गावबो लोंसिगोन आरो गावसो गाखोगोरनानै थाबाय नै हनै ओंखारनानो नों उनाव जिरायनो रोङा ना बेयाव सिगाङाव जिरायथ' दे दसे बेयाव सिमलां उनाव दे ओंखार नैबाव सिगाङाव जिराय गसं आया उनावसो बावनो नै एरना हर बागथाबला फैबाय फैद' ओंखारसै किटचेनाव हाबफैनाय लोगो लोगो ओरैबायदि गरम जाखायो नै सिया बिदियाबो थोबावासो फिसाजोनि गस्ला फुरानासो लादों आङो बेबो थोबावासो ओरैबायदि गरम ओमफ्राय दा नै किटचेनाव हाबफै नालाय दिनै मा ओंख्रि संजानो नागिरदों बेखौ देखायग्रोसै आङो दिनैहाय मा रेडि जानानै दङ बेखौ देखायग्रोसै ओमफ्राय आं मा संगोन बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नै बेफोर रेडि खालामनानै लाखाबाय बे जाहैबाय ओंख्रिनि थाखाय ओमफ्राय नै बे बानलु थबसा न'निनो बानलु बाथोन जानो लुगैदों दा बेखौहाय खानानै लाखाबाय ओमफ्राय नै टमेट' औ बे आं संगोनसो बियो हानानै लाखाबाय माखासे नैहाय हानानै दोनखाबाय टमेट'आहाय माखासे बे जाहैबाय ओंख्रिनि नायाहाय बेनो दुलदांथार नै कमन कार्प ना मा होनो कमन कार्प ना होयो बेयो कमन कार्प नै टमेट'जों नाजों संगोन गावखौ भिडिअ खालामबावनोहाय नै गोसो जालायबाय गावहा एकदम ससमा गाननानै खेबजानो र' नै खोमायाव थायाखै र' ओरैजोंबो ओरैजोंबो थायाखैना औ फैदो बैयाव माबायावहाय बिबारावहाय औ बिबारावहाय नैबाव फट' खेबजादो दे नैबाव खेबजादो नैबाव खेबजादो औ बेयाव खेबजादो दे औ दलर थादो मा दे औ जिरायनाङा माबा नाङा नायसाय बेनो जाबाय खेबजाग्राया एक सेकेन्डबो दलर थाया बेनोलायनो फट' खेबजाग्रा बेयाव जिरायबावगोन बे दुगैखांनानै
हाला आङो ओरैबायदि दावराव फुंनिफ्रायनो होख्रावै माने ओरै दाखालाम बेजों दाखारायु ओरैबायदि रांखिनि जानाय बायदि मोनबाय आंखौनो आङो जि रागा खराबो जाबायहाय रायैनो हालासो सिखावफोर बोरो मानसिफ्रा आंनोबो हर थाइसे गुलुनो थाइसे गोलैगोनहाय बोरैबा जा गाखोफैबाय थायो बिसोरो सामफ्रामबो जायो इसोर मोजां बुगानाय नङा माथो मैयासो गोथावमोन बुगानाया हारसिङै बाबुआ दिनै गाखोग्राया जागासिनो नै जायै जोबगुलायबाय बेजोंहाय बै फारसेनिखौसो गाखोनो हाया बिसोरो बे वालाव गाखोबाय थायो बोरैबायदि गोलैगोन आंहा जा गियो ओमफ्राय मोजाङै बिफाङाव गाखोनानै जाबाय थायो जा ज' बेयावनो गाखोनानै जाफैबाय थायो बिसोरो जायफोर गाखोनो हाया नैबे दान्दाजों हानसिगोन आरो हाननानै जासिगोन ओमफ्राय जायफोर गाखोनो हाग्रा बेयावनो गाखोनानै जाबाय थासिगोन बिसोरो गोलैगोन मोजाङै मारै ओंखारगोन नोङो गैला बाबा आया बाज्रुमबाय गैलाहाय दहायनो आङो बेखौहाय मुग दालिजों मुसुर दालिजों सोमनानै दोनखादोंमोन नै माबागुलायबाय एसे रुइगुलायबाय दा बेखौहाय आङो ग्राइन्डाराव होनोसै ज'नो आङो रेडि खालामबाय थानोसै दा नायलांबाय थादोल' लोगोफोर अबस्थायानो गैला एकदमबारे गरमजों जाबजों थांफा फैफा खारफा फैफा संनाय खावनायजोंहाय एकदमबारे जाथारला आरोना दा थेवबो जानोसै आं नै आंनि मोनसे गोथाव ओंख्रिखौ जानोसैलाय गोखै जानो लुगैदोंमोन आं गरमाव गोखै जानो लुगैयोना जा गोखै जानो लुगैदोंमोन र' जानोसै बे बानलु बाथोनखौ हनै जा गोसा होनदों जाखांनायफ्रा माबायदि जादों नायनोसै आंहाथ' बिदिनोसै बानलु बाथोनाथ' गोसा जाखानांगौ सानबाय माथो एफाराब माने मोनासै आरो जाग्राखा नालाय ओमफ्राय नै आंहा बेखौ गोखै जा गोथाव मोनबाय
गोथाव बरिया Apa? Pokhorajwng dंबावो माखासे दोननाय जाजोबसै आङो माखासेफ्रा जाजोबखांखाबाय नालाय ओमफ्राय जाजोबसै दोनबाय थाला दा बेखिनियाव दोनथ'नोसै आङो आं लोगोफोर मोनसे खोथासो एड खालामनो होननानै सानदों आरोना दा बेनि थाखाय मानसिफ्राहाय सोरबा रागाबो जोंनो हागौ खिन्थु बे आंनि साननाय ओमफ्राय नोंथांमोना बेनि सायाव अपिनियन गावनि अपिनियनखौ हरबानो जाबाय दे माने आङो मोनसे खोथा बुंनो नागिरदों जेब्ला सासे हिन्जावा हाबा जायो अब्ला बे न'खरनि मानसिफोराहाय माने हिन्जावनि न'खरनि मानसिफोराहाय आरोना गोरलैयैनो एक्सेप्ट खालामो जे जोंनि फिसाजोआ सोरबा सासेनि हिन्जाव जाबाय बा बिसि जाबाय सोरनिबा बिहामजो जाबाय गावनि न'खरखौ दानाया बेहा फार्स्ट प्रायरिटि जाबाय बेनि जिउआव जोंल' नंला बेफोरबायदि मोनसे साननाय थायो नङा होमबा जायखौ गोरलैयैनो एक्सेप्ट खालामो नाथाय माखासे हौवानि न'खराहाय एक्सेप्ट खालामनो गोब्राब जायो जे हाबा जाखांनायनि उनाव गावसोरनि फिसाज्लाया सोरबा सासेनि माने फिसाय जाबाय बेहा गावनि न'खरखौ दानांसिगौ गावनि न'खरखौ दानाया बेनि फार्स्ट प्रायरिटि जाबाय बेखौ माने एक्सेप्ट खालामनो गोब्राब मोनो आरोना सानो जे बे मैया दाख्लैसो फैनाय बे हिन्जावा बेनि लाइफआव माने एफा इम्परटेन्ट जानांगौ जोंहासो गोदो गोदायनिफ्रायनो जों बेखौ खांबोदों बाबोदों जोंसो बेनि लाइफआव सबसे इम्परटेन्ट जानांगौ बेनि थाखाय मानो बे हिन्जावनि थाखाय बेहा माने एफा सापर्ट होनांगौ एफा हेल्प होनांगौ बेनो माने एफा माने इम्परटेन्ट जानांगौ बेनि लाइफआवहाय बेबायदि होननानैहाय माने गोसोआव साननाय बेरखांनाय फैयो आरोना थ' बियो मानि थाखाय जायो आं बुजिना मोना माने एक्सेप्ट खालामनो हाया जुदि एक्सेप्ट खालामनो हायानोब्ला बेफोरबायदि जेनेबा गावनि फिसाखौहाय हाबाबो होनो नाङा आरोना थ' गोबां माखासे रिलेशनशिपआवहाय प्रब्लेम फैयो बेबायदि साननाय जेब्ला थायो एक्सेप्ट खालामनो जुदि हाथारनाय नङा हानाय नङा थ' होमबा बुजिनानै होसिनानैहाय माने संसारखौ होआबानो जाबाय आरोना रायलायलायनानै बेफोरबायदि साननायफोराहाय बयनिबोआव जाया खिन्थु आं सानो आरोना बेफोरो हाजबेन्डनि सायावबो एसे निर्भर खालामो बे सोनारो बे फेमिलिनि बेफोरबायदि साननायाहाय खिन्थु हाजबेन्डआ स्ट्रं जायोबा बेफोरबायदि साननायाबो फैनो हानाय नङा खोमा होननानै सानो आरोना थ' नोंथांमोना मा होननानै सानो बेनि सायावहाय आङो बे खोथाखौ बयखौबो होनाखै गासिबो नङा आं मेरलाखौनो नुदों बेबायदि साना ओमफ्रायहाय खिन्थु दङ आरोना माखासे बेखौ नंखाय होननानैबो बुंनो हाया थ' बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंनो बेनि सायाव अपिनियन हरबानो जाबाय मानि थाखाय बेबायदि जायो आरो बेबायदि जायोब्ला मा जाहैनो हागौ रिलेशनशिपाहाय थ' बेखिनियानो आरोना ओमफ्राय होमबा बेनोसै आंनि साननायखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय गाज्रि दामोनसै होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट ब्लगआवहाय लोगो मोनफिनसिगोन बाय थेंक इउ फर वाचिं